खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी। बे समाव रायजोनि लाख लाख आइजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। ण'दय बिथांखिनिफ्राय नोंथाङा जानगाराव थानांदों नामा? नोंथांनि मुंखौ ण'दय बिथांखिनिफ्राय बोखारनाय जादों नामा? बिदिब्ला नोंथाङा 30 जुननि सिगां आर'ज खालाम, अब्ला दानफ्रोमबो 1250 रां मोननो हागोन। जुदि नोंथाङा ण'दय बिथांखिनिफ्राय जानगाराव थानांदों, अब्ला नोंथांनि आखायाव दासिमबो सम दं। नोंथाङा ण'दय 3.0 नि थाखाय गोदानै आर'ज गाबनो हागोन। नंगौ, ण'दय बिथांखिनिफ्राय जानगाराव थानाय आइजोफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। ण'दय बिथांखिनि थाखाय नोंथाङा गोदानै आर'ज गाबनो हागोन आरो आर'ज गाबनाय लोगो लोगो नोंथांनि मुङा ण'दय 3.0 आव सोफाजागोन आरो दान मोनफ्रोमबो नोंथाङा 1250 रां मोननो हागोन। रायजोनि आइजोफोरनि थाखाय गिबि मन्थ्रिया सनानि खाबु होदों। ण'दय बिथांखिनिफ्राय जानगाराव थानाय आइजोफोरनि थाखाय गिबि मन्थ्रिया मोनसे थिखानाय सम होदों। बे थिखानाय समनि गेजेराव नोंथाङा ण'दय 3.0 नि थाखाय आर'ज गाबनो हागोन। ण'दय 3.0 नि आर'ज गाबनो थाखाय 30 जनसिम सम होदों। नोंथाङा 30 जननि सिगांनो ण'दय 3.0 नि थाखाय आर'ज गाबनो हागोन। ण'दय 3.0 निफ्राय रां मोननाय गोबां आइजोफोरा ण'दय 3.0 नि जानगाराव थानांदों। बेनिखायनो ण'दय 3.0 निफ्राय जानगाराव थानांनाय आइजोफोरा फैगौ 30 जननि सिगां आर'ज खालामनो हागोन। ण'दय बिथांखिनिफ्राय नोंथाङा जानगाराव थानांदों नामा? नोंथांनि मुंखौ ण'दय बिथांखिनिफ्राय बोखारनाय जादों नामा? बिदिब्ला नोंथाङा 30 जननि सिगां आर'ज खालाम, अब्ला दानफ्रोमबो 1250 रां मोननो हागोन। जुदि नोंथाङा ण'दय बिथांखिनिफ्राय जानगाराव थानांदों, अब्ला नोंथांनि आखायाव दासिमबो सम दं। नोंथाङा ण'दय 3.0 नि थाखाय गोदानै आर'ज गाबनो हागोन। नंगौ, ण'दय बिथांखिनिफ्राय जानगाराव थानाय आइजोफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। ण'दय बिथांखिनि थाखाय नोंथाङा गोदानै आर'ज गाबनो हागोन आरो आर'ज गाबनाय लोगो लोगो नोंथांनि मुङा ण'दय 3.0 आव सोफाजागोन आरो दान मोनफ्रोमबो नोंथाङा 1250 रां मोननो हागोन। रायजोनि आइजोफोरनि थाखाय गिबि मन्थ्रिया सनानि खाबु होदों। ण'दय बिथांखिनिफ्राय जानगाराव थानाय आइजोफोरनि थाखाय गिबि मन्थ्रिया मोनसे थिखानाय सम होदों। बे थिखानाय समनि गेजेराव नोंथाङा ण'दय 3.0 नि थाखाय आर'ज गाबनो हागोन। ण'दय 3.0 नि आर'ज गाबनो थाखाय 30 जनसिम सम होदों। नोंथाङा 30 जननि सिगांनो ण'दय 3.0 नि थाखाय आर'ज गाबनो हागोन। ण'दय 3.0 निफ्राय रां मोननाय गोबां आइजोफोरा ण'दय 3.0 नि जानगाराव थानांदों। बेनिखायनो ण'दय 3.0 निफ्राय जानगाराव थानाय आइजोफोरा फैगौ 30 जननि सिगां आर'ज खालामनो हागोन। गोजोनथाव खौरां! बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारीया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।